हेलो गाइसमोन खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आङो दख'नानि भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जाबायमोन आं दिनै दख'नानि भिडिअ लाबोफिनबाय आंनि भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर थ'दो बिदिबा नायलांफाबाय थादो बियो बिदि आरोना ओमफ्राय गुवार खालामना खिथानि आङो बियो आरोना माबा मा होनगोन पिंकजों माबाजों आरोना येलो गल्डेन येलोथ' नङा गल्डेन आरो गुना कालार मोजां नुदों आरो दंबावो नैबेयो गल्डेनखौ गासिबावबो होजोबदों नायलाय ओमफ्रायो पिंकखौ मेगन होदों आरोना बेबायदि आरोना बिथिंबो नायनो हागोन बेबायदि आरो बेबायदि नुबायना ओमफ्राय दंबावो नै बियोहायो नैबेजों एखेबाबो आगरा बेलेग लोगोफोर नै बेबायदि आगर सफैफेराखैमोन आरोना ओमफ्राय दायो बियो फार्स्ट कालाराथ' बेनो गल्डेनानो नालाय ओमफ्रायो पिंक मेगनाव पिंकआनो ओमफ्रायो माने आगराहायो बियो बेलेग आरोना गुल माने मा बे आगर होनगोन बेखौहायो बेलाय फार्स्ट फैदों बे आगरा मोजां नुदों नैलायथिंबो नै बेबायदि आरोना नैलाय बिदि आरो दंबावो नै बेबो बेहायो आगर डिजाइनाथ' बेनो ओमफ्रायहायो माने कालाराहायो बेयावहायो बेलेग होना होदों आरोना नैलाय आवजार दं ओमफ्रायो मा होनगोन पेरट कालार दं गल्डेन दं पिंक दं बिदि आरोना लगाय लथाय मोजां नुदों आगर कालारजों माने बेरदों आरोना ओरैनोथ' बेरखायो गुफुर नालाय आरोना बिदि आरोना सादोरखौहायो लाबोथ'नाय जायाखै लोगोफोर बिनि सादोरखौहायो दख'नाखौल' लाबोग्रोनाय जादों सोरनोबा नांगौबा लानो हागोन लोगोफोर लांफैबानो जाबाय मोनगोन फुवारना खिथानोसै आङो गुवारैनो नैलाय बिदि आरोना नायलाय आगर कालारखौ ओरैबायदि मोजां नुदों आरोना बिदि आरोना ओमफ्राय दख'नायाथ' दायो जोब्बाय ओमफ्राय माबा दङ आरोना आङो सलबो लाबोदोंमोन सल दङ सलाहायो जागोन सला नै लोगोफोर पटमनिजों इन्दिजों दानाय जागोन सला नैलाय बे बिराद मोजां नुदों आं जोमना खिथानोसै गरम बोथोरबाबो सल मोनगोन सोरनोबा नांगौबा सोरबा
एफा गरमावनो जोमबाय सानलाय लायगोन नैलाय बिदि आरोना बिदि कालारखौ पद्मनि दे लोगोफोर पद्मनिजों इन्दिजों दानाय बियो आरो दंबावो नै बियो रेडजों पेरटजों लोगोफोर नै बेबो पद्मनियानो ओरै गुवार खालामना खिथानि आङो नै बेबायदि आरोना बिदि नैबे गांसे बेना आगरा बेलेगलाय नै माने गोलावद्रायबो नङा गुसुंद्रायबो नङा गुवारद्रायबो नङा गुसेबद्रायबो नङा बिराद मिडियाम आरोना मिडियाम साइज बिराद मोजांखा दावराय आगर ना मा होनो बेखौ इयो कालारा बेलेग बेलेग होदों बिराद मोजां मोनदों आरो दंबावो नैलाय आरो मोजां नुदों जोमनानै खिथानि आं र' बेखौबो जोमनानै खिथानि नैलाय आरो बेबायदिनो मोजां नुदोंना मिथिनो आरोना नैबे पद्मनि सादोर आगरा बियो दहायनि दख'नानि बायदियानो दलद दलद नै बेबायदि आगरा एबारनो फार्स्ट नालाय मोजां नुदों बेखौबो सादोराव होनायखौबो मोजां नुखादों आरो दंबावो एखेयानो ओमफ्राय आगराल' एसे बेलेग बेलेग माबाया कालाराल' बेयाव रेडजों ब्लेकजोंनो होदों आरोबाव दहायनाबो रेडजों ब्लेकजोंनो दा एखे गोनजासो नै एखे गोनजाखाय आं बिदिल' खोन्थानोसै फुवारनानै देखायजोबला ओमफ्राय एखे गोनजासो लोगोफोर नै ब्लेकजों रेडजोंनो गोजा एखे गोनजा नै गांथामबो एखेसो गांथामल'खासो नालाय पद्मनि सादोराहाय गांथामल'सो सफैखादों एखे गोनजा आं बेखेवना खिथालायला लोगोफोर नै एखे गोनजाखासो नालाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन दख'नाखौथ' माबायदि सफैदों नुखाबाय नङा होमबा लोगोफोर सादोरखौबो नुखाबाय बेखिनियानो दख'ना आरो सादोरा दोनथ'बाय बेयावनो